समायना गहपुरनि रायजो राजाफ्रा माने जोबोद अनथावथाव आरो आंनि बियो नैथि खेब थेवबाबो नैथि खेबबाबो दिनै आङो गिबि खेब बायदि गावखौनो बाननानै लादों कारन बिटिआर सरकाराव लोगोसे गहपुर हालामनि रायजो राजा हाबफानायनि उनाव गहपुरनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि जिखिनि बे बोसोरनि जि आसनि माखासे दङ बेखौहाय बिसोराबो मोनथाय दङ बेनिखायनो गिबि खेबनि थाखाय आं फैनानै दिनै गहपुराव नैबे मा जागोनलाय जोंना माइदांस्रि बे ओनसोलाव 1 कौटिनि भेटेनारिनि साब डिभिजनेल अफिसार जग्रा मोनसे कमप्लेक्स बेयाव बानायनो नागिरदों आरो बे जायगायावनो फिसारि अफिसारनि साब डिभिजनेल फिसारि अफिसारनि बेवहाय 50 लाख रां होनानै बेवहाय मोनसे न' बानायनो फैगौ बोसोराव जों बेखौ थाग थिग खालामदों आरो रायजोफोरनो बिटिआरआव थानाय जिखिनि आसनिफोर दङ बे आसनिफोरखौ रोखा रोखायै खोन्थादों आरो रायजोफ्रा जोबोद दिनै बेवहाय जुदिअ बर' साहित्य सभानि मिटिंमोन थेवबाबो बिटिआरनि माखासे मानि खोथाखौ बिथांमोना मिथिनो लुबैनायखाय आं दिनै फोसावनानै होदों रायजोफ्राबो खुसि जादों आरो आंबो दिनै जोबोद खुसि आरोखि बियो लकसभानि आगोल गासिबो खामानि जाजोबगोन बेवहाय जेबो सन्देह लानांगौ गैया खामानिया जोबोद स्पिडआव सोलिगासिनो दङ आरो जोंनि जि माने टारगेट टाइम बेयो लकसभा इलेक्शननि 2 माससो आगोलावनो जानांगौ बे खोथाया माने फाइनाल आरोखि बेयो बिटिआरआव जिखिनि जोंनि बे बोसोरनि बाजेट दङ बेनि जिखिनि मोननांगौ जिखिनि रेशिय' बे हिसाबै गासैबो बिथोनावनो बिथांमोनाबो बे सुबिदाखौ मोनगोन गोबां लामा मावनांगौ दङ गहपुराव आरो स्पेसियेलि गहपुराव हानि जेंनाया सबसे गिदिर जेंना गहपुर आरो सनितपुराव माखासे माने रायजो राजाफ्रा दिनैहालागै हानि पाट्टाखौ मोननो हायाखै आरो बेनो गिबि खामानि जागोन आरो आं सानो दिनैनि उनाव हयथ' नेक्स्ट केबिनेटआव गहपुर आरो सनितपुरनि हाया केबिनेटआव प्लेस जागोन आरो जिहेतु बे हानि समस्या जोंनि बिटिआरनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्रायनो गोरलैयैनो फोजोबजांसिगोन ओंखायनो बेवहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैला बे जोंनि न'निसो बाथ्रासै आरोखि फरायसालि आरो फोरोंगिरिनि बेवहाय फरायसालिया गोबाङानो भेन्सार जानानै दङ आरो बेखौबो जिहेतु जोंनि आसाम सरकारा जोंखौ बिथोन होदों जे नोंथांमोना एसअपिडियावनो लानानै स्कुल माखासेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन कलेज माखासेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन बेखायनो नभेम्बर दानाव 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज जाग्रोगोन बिनि पर्यायाव नेक्स्ट 5आ जागोन बिनि उनाव माखासे माने स्कुला बेफोर गासिबो प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ आरो फैगौ लकसभानि आगोलाव बे गासैबो खामानिफोरखौ नुसारगोन गहपुरनि रायजोल' नङा पुरा बिटिआरनि रायजोफ्रा आरोखि सार दाख्लैसो फोसावनाय प्रमद बर' सारा फोसावनाय बे मिडियानि माखासे अफिस बानायनाय बे सुबिदाखौ जोंबो लानो हागोन 100% बिटिआरआव जायफोरा गोलैदों बेवहाय खुनु सोंनांगौ आं गैला बे गासैबो माने साब डिभिजनेल माने जि मिडियाफोर दङ बेवहाय बिसोरनो मोनसे आधुनिक मोनसे न' बानायनानै बिसोरखौ बेवहाय वाइफाइ सिस्टेम लगायना होनानै गोरलैयैनो माने कमिउनिकेट खालामनो थाखाय बे सुबिदाखौ बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारा गिदिर थांखिजों मावफुंनो आवगायगासिनो दं आरोखि थियाटार थिग बिदिनो बे हाग्रामा थियाटार बिसिनि थियाटाराव डे टु डे आरो नाइट टु नाइट सानफ्रोमबो बिसिनि प्रग्रामफ्रा चेन्ज जायो मुगैथावथाव बाथ्राया बेसो जे प्रमिला रानि ब्रह्मनि फिसाजोआ जि रोखोमनि बर' साहित्य सभानि जि माने फिरफिला बेखौहाय दिनै बोख्लायनानै जोफ्लेनाया जोबोर गोनां माने जोबोद मुगैथावथाव बाथ्रा आरो बे फेक्टरिनिफ्राय हाग्रामानि फेक्टरि आरो प्रमिलानि फेक्टरिनिफ्राय बा बिसिनि थियाटारनिफ्राय बिसोरनि जे रोखोमनि एक्ट्रिसफोर ओंखारबोयो मोनसे समाव मुनमुन ब्रह्म होननाय हाग्रामानि बिबोनां बियो जि रोखोमनि बर' जाथिखौ थांखिनानै जिबायदि जुमुरै गारजोबदों आरो दिनै प्रमिला रानिनि फिसाजोआ बर' साहित्य सभा बायदिनि जोंनि माने बिखानि थै जोंनि माने बिख्लो बे बिख्लोनि जि फ्लेग बेखौ दिनै गाफ्लेनो हानाय बै फेक्टरिनिफ्रायसो फैनो हायो गतिके बेबायदि बेदर गोसाव जाग्रा जि पार्टि बे पार्टिनि खोथाफोरखौ जोंनाव बारा सोंयियानो हामसै होननानै आं बुंनो लुगैयो।